स्पेसिफिक महिलाफोरनि देहायाव माखासे जाग्रा बेमारफोर थायो बे जाबाय आहारावहाय माखासे जानाय टिउमारफोर ब्रेस्ट टिउमार्स खायसेया केन्सार नंगौ जानो हागौ खायसेया केन्सार नङि टिउमार गोसोआव लानांगौआ बेनो मोनसे बैसो जेनेबा 30-35 बोसोरनि उनावहाय बैसो जानायनि उनावहाय बिमाफ्रा बा महिलाफ्रा गाव गावनि आहारखौ थाल लानांगौ सम सम दुगैनाय मानायफ्रावहाय सेरनानै ला दांनाय माबाफोर टिउमारफोर ओंखारदों नामा रुटिफोर जादों नामा फाखना खुङाव सम सम दांनाय माबा मोनसे रुटिफोर ओंखारदों नामा थाल लानांगौ थाल लानो रोङि मानसिफ्रानो बिपदआव गोग्लैयो जायफ्रा थाल लायो बेखौहाय एभ्रि मास मोनथाम बा 6 मास बेफोरनि गेजेराव बा मास मोनफानि जायफ्रा थाल लायो बे थाल लाग्रा मानसिफ्रा फिसा सोमजिदोंब्लाबो आंनिया माबा मोनसे रुटि ओंखारदों होननानै हमनो हायो जै रुटि ओंखारबाय थाल ला रुटि मोनदांदोंब्ला ब्रेस्टनि सिङावहाय मोनसे रुटि मोनदांदोंब्ला बे रुटिया सादोंना सायाखै थाल ला सादों बांसिनानो सायो माखासेया साया माखासेया हमनानै मोनदोंब्ला ओरै ग्लुन खादगोन माखासेया जेराव दांनायना मोनदांदोंमोन ग्रोब मोनदाङो ग्लुन खादनो रोङा आं मानो बेफोरखौ बुंदों माखासेया केन्सार जायो माखासेया केन्सार नङा बांसिन ओरै ग्लुन खादना माथिनो थाग्राया केन्सार मुलि होलाबो हामखानाय नङा ओमफ्राय बे लासै लासैनो देरनिफ्राय देरसिनलांबाय थागोन सप्तासे सप्तानै सप्ताथामावनो थाब देरलांबाय थागोन लोबनो ओरै ग्लुन खादग्रा मोनसे टिउमार फिसा गथा लुलु बेयो टिउमार खिन्थु बेयो केन्सार नङा बांसिनानो बे केन्सार नङा दा मोननैखौबो जोङो मिथिनांगोन ओमफ्राय जाय मोनसे आहार सिङावहाय रुटि ओंखारदों बे रुटिया जुदि साग्रा रुटिब्ला बे मालाबाबो केन्सार नङा फिसा समावहाय साग्रा एसे गोरलै जानाय समावनो साग्राब्ला बे केन्सार नङा केन्सारनि रुटि जानायफ्रा जिबनावनो सानाय नङा फिसा समावहाय जेब्ला देरलांगोन बिगुराबो ओरै सन्थ्रा बिगुर बायदि माबायदि दाद्रा खुद्रा जाबाय गाराय जालायलायबाय गोरा जाबाय सोमावनो हाले फाखना खुङावबो रुटि गिदिर ओंखारहैलायबाय हमना ला बे केन्सारखा जुदि दांनायनानै गोरा ओरै ग्लुन थाङा बेखौ केन्सार होननानै साननानै लाखा थाल ला नोंसोर मिथिनाय नङा होमब्लाबो माबा मोनसे जाबाय होननानैथ' मिथिगोन आन्दाज लानानै थाबनो डक्टरफोरजों नायजाफैनांगौ बेखौहाय डक्टरफोरजों नायजानानै टेस्टफोर खालामोलानो माखासे टेस्टफोर थायो सन'ग्राफि थायो एक्सरे थायो ओमफ्राय FNAC होननानै बुङो बिजि थुनानै बिदै बख'नानै टेस्ट खालामो बेखौहाय बेफोरखौ खालामोलानो हमनो हायो बांसिन माखासे मानसिफ्राल' 30 बोसोरनि गाहायाव माखासे महिलाफोरनियाव केन्सार जायो केन्सार बे बैसोआव केन्सार जाबायथाय बे केन्सारा बिराद गाज्रिखासै ट्रिटमेन्ट होलाबो अपारेशन खालामलाबो हामनो गोब्राब जायफोरनिया 40 बोसोर बारनायनि उनावहायसो जुदि बे केन्सारफ्रा सोमजिदोंब्ला थाबैनो हमनो हादोंब्ला ट्रिटमेन्ट होयोब्ला अपारेशनजों मुलिजों केम'जों माजों रेडिएसन होनायजों हामनो हागौ हामो इनिशियेल स्टेजाव माने फिसा जानाय समावनो मोनोब्ला खिन्थु बैसो गोरलैयाव जानाय टिउमारफ्रा हामनोहाय गोब्राब नोंखौ गोसोआव ला नों आहाराव रुटि मोननाया गासिबो नेबाय थानो नाङा रजानि होबाय थानानै नोङो सम नस्थ' खालामबाय थानो नाङा खारन हामखाया बे बुस्थुआ टेस्ट खालामजा मा बेमार बियो हमनो मोनोब्लासो नोंनि ट्रिटमेन्टआ स्रा जागोन नङाब्ला मिथिनाय नङा ओरैनो केन्सार जाखोमाना थादों मुलि फुनबाय थादों बिजि सुजाबाय थादों मबेबा नायजाबाय थादों खिन्थु गायाखै मास मोनथाम मोनब्रै मोनबा जाबाय देरलांबाय रोदा सुलांबाय गुबुनावबो स्प्रेड जाबाय बे समावहायसो नोङो मा जादों माथो हामाखिसै सार बिदि जाबाय नै मास मोनब्रै मोनबा जाबाय 6 मास जाबाय बे समाव डाक्टारा बुंसिगोन नैयाथ' बेथ' केन्सारसो जाबाय केन्सार हस्पिटालाव थांदो नोङो बिदिसो बुंजासिगोन दा बिदि बुंजानायनि सिगाङावनो प्रथम जाजेननायावनो थाल मोनोब्ला नायजा आं बेखौहाय नोंसोरखौ दिनैहाय फोरोंनाय जाबाय बानो नाङा इउटेराइन टिउमार्स माने इउटेरासाव जानाय माखासे टिउमारफोर इउटेरासालाय फिसाखौआलाय सोरनावथ' थायो महिलाफोरनियावल'सो थायो हौवाफोरनियावथ' थाया हौवाफोरनियावहाय बे बेमारखौ मोननाय नङा खालि महिलाफोरनियावल' मोनगोन इउटेरासावहाय फिसाखौहाय टिउमार जानाय माखासेना फिसा जायो माखासेना गिदिर जायो माखासेना फिसाख'नि सिङावहाय जेराव फिसा थायो बे जायगायावहाय जायो टिउमारफोर थायोब्ला कनसिभ जानो गोब्राब माने गथ' मोननो थाखाय गोब्राब थानो हागौ किन्तु गथ'आ गलांफिनगोन
मास मोनसे मोननैनि उनावनो बे जाबाय फिसाख'नि टिउमार माखासेयावहायथ' थाखाया कनसेप्ट जाबाय जेरावहाय रोदा सुनांगौमोन थानांगौमोन फुल जानांगौमोन बेयावनो थाखाले स्लट गलांगारबाय कनसेप्टआनो जाया बेफोरनो माखासे फिसा मोननो रोङिनि खारनफ्रा बेफोरबो बेखायनो बेबायदि जादोंब्ला मोनसे परीक्षा नायनांगौआ जाहैबाय सन'ग्राफि नायोब्ला जों मा दं मा गैया बेखौ जोङो नुयो थाबैनो हमनो हायो माखासे टिउमारफ्रा अपारेशन खालामखांनानै गारनानै कয়েक मास थानायनि उनावहाय गथ' लाफिननायसै होननानै बुङोब्ला गथ' मोनफिननो हागौ अभारिनि माखासे टिउमारफोर थायो अभारियान सिस्ट जायो माबा माबि बेबायदि टिउमारफोर सिस्टफोर जायो बेफोरखौबो जोङो मिथिनांगौ इउटेरासआवहाय बांसिन फिसाखौहाय बांसिन केन्सारा जाया इउटेरासनि केन्सार जानाया इउटेरासनि गाहायावहाय मोनसे लामा थायो गथ' ओंखारबोग्रा जायखौ लामायानो गेङाखै होनना बुङो जा लामानो गेंथ'वाखै गैया जाथ'नाङा एसे नेबावनाङा नै बेफोरबायदि बुङो दा डेलिभारि समावहाय बे लामा गेङाखै होननानै बुङो बे बुस्थुआ बे जायगायावनो जाया मोनसे फिसाख'नि पार्ट बेयावहाय टिउमार जायो केन्सार जायो बैसो जानाय मानसिफोरनियाव बेयो जायो बेखौ सार्भाइकेल केन्सार होननानै बुङो ओमफ्राय अभारियान टिउमार अभारिनि केन्सारबो जायो अभारिनि केन्सारफ्रा जायोब्ला ट्रिटमेन्ट होयोब्लाबो अपारेशन खालामोब्लाबो गानो गोब्राब जायो थालबो मोना जाखोमानानैसो थायो बेखायनो सम सम सन'ग्राफि खालामनांगौ बैसो जानायफ्रा हेल्थ चेकआपनि इम्परटेन्सआ बेनो एटलिस्ट 6 मासजों खेबसे 40 बोसोर बारनायनि उनावहाय बा 50 बोसोर बारनायनि उनावहाय 45 बोसोर बारनायनि उनाव 6 मासजों खेबसे जेबो बेमार गैयाब्लाबो माखासे हेल्थनि चेकआपखौ जों खालामनांगौ गोनां जायो बेफोरखौ जों हमनो हानायनि थाखाय दाने माखासे कन्डिशनफोर जायफ्रा आइजोफोरनियाव जायो बिनिफ्राय हौवाफोरनियावबो जायो किन्तु आइजोफोरनि थरफनिफ्राय आइजोफोरनि देहाखौ लानानै बुंनाय जासिगोन बेवहाय माखासे कन्डिशनफ्रा गथ' जन्म होनायजों लोब्बा गैफाया बेफोर जाहैबाय सुगार जानाय प्रेसार जानाय जायखौ जोङो दहायबो रायलायखाबाय ओमफ्राय जुदि गेदेर जालांबायब्ला केन्सारा बेनो केन्सारनि आखुथाया जिखुनु केन्सारानो जाथों उदै सिङावनो जाथों बिगुर सायावनो जाथों बिगुरनि सिङावनो जाथों आहारावनो जाथों फिसाख'आवनो जाथों आथिङावनो जाथों बेगेङावनो जाथों केन्सार होननाय बुस्थुआ सेरनायोब्ला नैबे दंफांखौ सेरनोब्ला जेरैहाय गोरा अन्थाइखौ नोंसोरो सेरनोब्ला बेसेबां गोरा बेबायदि गोरा मोनगोन गोदोनायावनो जाथों खुगा सिङावनो जाथों हाथायावनो जाथों मोखाङावनो जाथों जेरावखिया जाया मानो सेरनायोब्ला बे बुस्थुआ गोरा जाजेननायनिफ्रायनो बे बुस्थुआ गोरा जाखायो ओरैबायदि गोरा अन्थाइजों गोरा अन्थाइनि समान गोरा होननानै जोङो बेखौहाय रुजुयो स्ट'ननि हार्ट होननानै बुङो अन्थाइ बायदि गोरा बे जाबाय केन्सारनि आखुथाय केन्सार जुदि बेबायदि गोरा मोनदांबायथाय बे केन्सारखासो 90% आं बेखौ केन्सार होननानै गेरेन्टि होबाय आं नायोब्लाथ' बे 100% आं बेखौ हमनो हागोन किन्तु नोंसिनि नायनायावहाय दिनै नोंसोरो बेखौ मोनदाङोब्ला नोंसोरो 90% बे केन्सार होननानै हमनो हागोन नोंसोरो खर'आव नारनो हायो गोरा दा खर'आवहाय ओरै दांनायसाय गोरा नंगौ नाङा खर'आ बेबायदि एखे गोरा केन्सारा बेफोराव जादोंब्ला जुदि ओरै सेरनाय इदि गोरा मोनदोंब्ला केन्सारखा बियो महायनिफ्रायबा सन्देर फैनाय केन्सार बोनजाथों बा आहाराव जाथों बा उदैयावनो जाथों उदैयाव दांनायबाय नारनायबाय गोरा माथो सेरनायनो हाया गुबुन बेमारा एसे लोथो लोथो मोनसेया जाहैबाय गोबां मानसिफ्रा मेन'पज जानायनि उनाव जेब्ला मेन्सआ बन्द जायो मेन्स बन्द जाखांनायनि उनावहाय देहाया रेबलाङो बे समावहाय एस्ट्रजेन होननाय मोनसे बुस्थुआ थाया अभारिया बे प्रडाक्शनखौहाय बन्द जायो अभारि गैयाब्ला मेनस्ट्रुएशना जाया अभारिया दङ किन्तु खामानि गैला बियो एस्ट्रजेन हर्मना बेनिफ्राय प्रडाक्शन जालाया मा जायो एनजाइटि डिप्रेसन साइकोलजिकेल डिसअर्डार्स डिमेनशिया बेफोरो जायो मा एनजाइटि माने जेब्लायबो दुखु थायो सिन्थाल' थायो सिन्थायानो जोब माबा मोनसे टेनसन थाबाय थायो
गोजोननाय मोना माबा मोनसे सिन्था थाबाय थायो ओमफ्राय डिप्रेसन होननानै बुङोब्ला सानब्लाबो सानख'नो हाले मा जाबावगोन एकदम सिन्था मोखां सम थाबाय थानायसै सोरबा दङ नामा बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आङो हाजासे हामबाय आरो हामबायनो आरो नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायनाय जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायनानै आंनि फिसा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे बे आंनि फिसा चेनेला जौगानायखौ मोननो हायो हामबायसै बयनिसिमबो।